माइरं बस्ता थाइसेया ते रां 1050 टाका जों नोंनो सुबाला जागा हामबाय जतन नों लोकनि ताखक ते बुखक संग्रहनो जों तिनि कायसा चिनि माइवाराय तिफ्राम थानिंगै जों जतन चिनि तिफ्रा आदं तिफ्रासा आदं रक खानसानि मारिव ता हिलेमे बिसिते कायसा चिनि नाय तामु सुमु प्रेमसरी कायसा बांसा हारिनि चिनि नाय बो कायसा रुगि हाया खलाइजा ते बरनि नबो खूब अवस्था हाया जों पारन बरक जतन सि दङो और बिसिति फानो चिनि तिफ्राम थानि अंगै कायसा सुबा लाइमानि गोबां र लाइमा जाया फानो माइरं बस्ता थाइसा पाइर लाइलाहा ते रां 1050 टाका बिथि पाइसा फानला तुहि जों कायसा चिनि पार्टीनि होइते के खलै जों रां सुबा सुर लाइलाहा खाखलायु जों अमहायके चिनि पारा कायसाया गामि आमसायो अमहाय कायसा बेमार बा अस्त तंला हांके जों बनो चिनि हेल्प खायथानाय जों खायखलायु चिनि बोबाग्रा नाहामु अमहायनो थानसानि मारि बुनि बिपद आपद जेकुनु जागा सुबाय बतंग सुनु फाइजाक और बिसिति फानु जों बनि कायसा सैनिक तुंगै जे सुगमा जातै जों सुबावै थांलायनाय बोबाग्रानो जों पाल थांसानै लगरय थांनाय जथैयासा खाखलायु ते चिनि बेलाय के ना हामबाय मारो चिनि माइवाराय तिफ्राम थाने आदंरनो जों जखनते सालायके खरसा असुस्त बहाय के इन चाउस साबले अमहायके खाबाक सांलाय माने बिसिते आं ते कखम सालिया आं कवर नारसनाय हर काहाम ते हामबाय जतन तिफ्रासानि आदंरनो